किउटिनि बार्थडेनि साजायदों किउटिनि बार्थडेनि नै बेलुनानै आयु किउटिनि बार्थडे किउटि हाप्पि बार्थडे होननोसै दे किउटिनि हाप्पि बार्थडे हाप्पि बार्थडे टु किउटि आयु बा बोले Happy birthday. Happy birthday to you, cutie. Bisa deh, Bu. Birthday to you, cutie. Ayo, le. Sana khek ngam neo, cutie. Ta zagun ne ro. Khek ne rương khek ne rương nè nutai khek जानाय दा khek गावसोरबो मिस्थि बांबाय दा बे दालमियाखौ होनानै दालमियाखौ khek नेग्राफ्रा नै khek नेग्राफ्रा खुदै गजोबबाय इसने खुदै गजोबबाय नै नब'निबो खुदै गबाय नै सनियानिबो खुदै गबाय खुदै गजोबबाय नै थांगौनो किउटि एनो दे Happy birthday to you. Nih, gemsrang dah supideng gemsrang ah. Dada gemsrang dah supideng nih. Ya, gemsrang nani anu kuning bay, video nih. Macam ke? Macam ke? Nah, misti daudi jadi kini dulu dah video. Video gemsrang video. Macam ke? Macam ke? Hei,
बे खुनाबो होआ सुगोन आइयाव खुरो खुरोब्लानो माने खामफ्लाय सुगोन 이거 다 신나서 나라고 나는 수고하구나. 진짜서 나도 बिनानावनि बार्थडेआवनो गाबबायसो गाबनाङालै नानि नोंसोर नोंसोर फुले खुदोरा खुदो माबा माबासो